बाक्सानि सालबारियाव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 17थि बोसोरसालिया जुथुमा सालबारि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि 3थि बोसोरारि जुथुमा आरो सालबारि दखरा बाथौ महासभानि 21थि बोसोरसालिया जुथुमाया दिनै नैथि सानाव आगान होबाय। सालबारि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 17थि बोसोरसालिया जुथुमाजों लोगोसे मोननै जिल्ला आफादनि जुथुमाया मैयानिफ्राय जागायजेनदोंमोन। दिनै जुथुमानि नैथि सानावनो गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ फारियै खुंफुंनाय जायो। बबेखानि गाबोन 8 जानुवारियाव जुथुमानि जोबथा सानखालि गेवलां मेलखौ खुंनाय जागोन आरो बे मेलावनो माखासे आलासिफोर बाहागो लागोन होननानै बानजाय आफादा फोरमायदों। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम जोंनि सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोङो साबायखरजों बरायग्रोबाय। दा जोङो दिनै बे सालबारि कलेजनि फिल्डआव जथुमनाय सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 17थि बोसोरारि जथुमा सालबारि जिल्ला दुलाराय हारिमु आफादनि 3थि बोसोरारि जथुमा आरो बेजों लोगोसे सालबारि दखरा दुलाराय बाथौ गौथुमनि 20थि बोसोरारि बे जथुमाया मैयानिफ्राय जोङो जागासिनो दं आरो दिनैनि बे फुंनि हाबाफारि हिसाबै जोङो फिरफिला दैखांनाय, मुंख्लंफोरनि बिबार बावनाय आरो राव थुनलाइ हारिमुखौ मोजां मोननानै गावबागाव जिउखौ बावसोमलांनाय बिथांमोनखौ जोङो सिबिनानै जोङो बावदों आरो बे हाबाफारिया दहाय फुङाव जानानै थांबाय आरो बेनि उनावहाय हाबाफारि बायदिहाय दहाय फुंनि 10 रिंगानिफ्राय जोङो बिसम्बि आरो गुबुन गुबुन बिजाब बेखेवनाय हाबाफारिखौ जोङो मावफुंलांबाय आरो नै दा हाबाफारिनिफ्राय 2 बाजिनिफ्राय जोंनि हाबाफारि बायदियै मान बावनाय आरो बरायनाय बे फोरबोखौ जोङो फालिबाय दङ आरो बे फोरबोनि गेजेरजों बावैसो 2021 इंराजि मायथाइयाव लाइमोन बान्था मोननाय साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि बिथां अलंबार मोसाहारिखौ जों बरायदों आरो बेजों लोगोसे थांनाय 2020 मायथाइयाव APSC आनजादाव उथ्रिसारनाय बारदि नार्जारि बिथांखौबो जों मान बावनानै जों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय मान बावदों आरो बेबायदिनो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेन्दों सिङाव थानाय बर' बिजों फरायनानै टपार मोननाय सा 10 फरायसाफोरखौ जोङो बरायनायजों लोगोसे थुलुंगा बान्था होदों आरो बिदिनो हायार सेकेन्डारि डिग्रियावबो बिथांमोननि बे इयुन जिउखौ जोङो जाहाथे दावगालांबाय थानो हायो बेखौ एनकारेजमेन्ट होनायजों लोगोसे जों बिथांमोनखौ मान बावदों आरो थिग बेबायदिहाय जोंहा जोंनि हाबाफारि बे दा मोनाबिलिनिफ्राय कालचारेल श' दङ आरो बेजों लोगोसे जोंनि सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नैथि थान्दै मेला 5 बाजिनिफ्राय जागायो आरो बे नैथि थान्दै मेलनि गेजेरजों जोंनि आरो खन्थाइगिरि जथुम जोबनायनि लोगो लोगो जों बेलासिनि 1 बाजिनिफ्राय गेवलां मेल जोङो खुंगोन आरो बे गेवलां मेलाव जोङो हांख्रायनानै लाबोदों बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मुस्रि सीताराम बसुमतारी बिथांखौ गाहाय आलासि महरै आरो बेजों लोगोसे थांखि बारग' नेहाथारि आरो गुबुन जोङो बे गेवलां मेलाव जों हांख्राय बेखायनो जोङो दिनैनि बे गोथार जोंनि बे सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जिथु जथुमा आरो बेजों लोब्बा लाखिनाय सालबारि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद सालबारि दखला बाथौ गोगोमै जाफुंसारगोन होननानै जों मिजिं खालामदों। दा आङो बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों खावलायदों। जोबथा हाबाफारियाव जोङो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मुस्रि सीताराम बसुमतारी गाहाय जों हांख्रायदों आरो बेजों गयारि आरो बेबायदिनो बर' थुनलाइजों सिथाबनानै थाबाय थानाय जों दैदेनगिरिखौ बे जथुमाव जों हांख्रायदों। हाबाफारियाथ' दिनै जोंनि आफादगिरिया जिबायदि बुंबाय बे हाबाफारिया जानानै थांबाय। बेयावनो जोंफोरो दिनै 2 बाजिनिफ्राय
जायबायदि गथ'फ्रा जायबायदि जोंनि इयुन जोलैफ्रा टप 10 मोननो हादों बिसोरखौ जों बरायदों। लोगोसेयै जोंनि आसामनि आन्दाराव APSC होननाय एग्जाम दं। बे एग्जामाव उथ्रिसारनो हानाय जोंनि सालबारिनि बेन्दोङाव थानाय रुप'यि ओनसोलनि बागमारा गामिनिफ्राय बारदि नार्जारिया बिथाङा मोननो हादों। बिथांखौ जों बरायदों। बेनि उनाव बेयावनो आलासि लिंहरदोंमोन जोङो सालबारि ओनसोलनिफ्राय गिबि एग्रि BSc जानो हानाय भारत दैमारि बिथांखौ जों लेंहरदोंमोन। बिथाङा बिखेक जाहोननि थाखाय मोनफैदिया। बेनि सोलाय जोंफोरो सालबारि गोजौसिन फरायसालिनि गोरायुं तपेस्वर बसुमतारीखौ जोङो गाहाय आलासि महरै बिबानखौ लानो थिनदों। बेनिफ्राय बेनि हाबाफारिफोरा गासिबो मोजाङै जानानै थांजोबदों। समाव जोंहा बादायलायनाय दं, मोसानाय बादायलायनाय। बे मोसालायनाय बादायलायनायखौ जोंफोरो उन्दै मोसागिरिफोरखौ इनकारेज होनो थाखाय जों बादायलायनायखौ होदों। बे बादायलायनायाव जोङो प्राइज हिसाबै बान्था महरै जों होगोन गिबियावनो 5,000, बिनि उनाव 3,000, बिनि उनाव 1,000 बेफोरखौ जों लानाय जादों। बेनि उनाव जोंहा दङ नैथि डेलिगेट थान्दै। बे नैथि डेलिगेट थान्दैयाबो दसे उनावनो जागायसिगोन। गासै रायजो राजायाव मा मेसेज हरनो सानो? गासै रायजो राजानि सायाव जों मेसेज हरनो लुबैयो जाहाथे जोंनि बर' जोलैनि इयुन जोलैफ्रा मावबोनाय आरो मावलांनाय बिथांमोननि आदर्शखौ लानानै जाहाथे भबिष्यतआव इयुन जोलैफ्रा मोजां खामानि मावो बेखौनो जोङो बानजाय आफादनि जानानै हास्थायो आरो मा। जि हाबाफारि बेखिनियावथ' दहाय जोंहा गिबियाव माबा दंमोन फ्लेग खेवनाय। बेयाव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिबो फ्लेग दिखांनाय जादों। लोगोसे सालबारि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बिथांमोनाबो फ्लेग थिखांदों। आरो सालबारि दख'रा बाथौ महासभा बिथांमोननि आफादनिफ्रायबो दिखांनाय जादों। जिहेथु जोंहा बे कनफारेन्सखौ मोनथाम आफाद लोगो नांनानै खुंनाय जादोंमोन। बेखिनि जादों। बिनि उनाव बिबार बावनाय मुंख्लंफोरनो आरो रुंसारि जानायफोरनो बिबार बावनाय जादों। दा बिनि उनाव नै जा 10 बाजियाव माबा दंमोन बिसम्बि बेखेवनाय आरो गुबुन बिजाब बेखेवनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेयो जानानै थांबाय। आरो नै दा बेलासिनि 2 बाजियाव जायफ्रा जोंनि सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय जिल्ला गामि बा फरायसालि बेफोरनिफ्राय जायफ्रा मेट्रिकआव सेथि थाखो आरो बांसिन मोननाय टप 10 हिसाबै सायख'नाय जादों आरो बिथांमोनखौ मान बावनाय जादों। लोगोसे HS लेभेलावबो जायफ्रा गोजौसिन मोनदों सेथिनि सायाव आरो बिसोराबो टप 10 10 जन गथ'खौ बरायनाय जादों। लोगोसे BAनिबो बरायनाय जादों आरो MAनिबो सासे फार्स्ट क्लास टप बिदिखौ बरायनाय जादोंमोन। नाथाय MAनिखौ मोनाखै होननानै आं खोनादों। दा बेखिनियानो दा बे हाबाफारिया सोलिगासिनो। आरो दिनैनि बे बेलायावनो APSC बेखौ लादोंमोन नामा आं मिथियाखिसै। APSC बा UPSC माबाया प्रग्रामा दंमोन। नाथाय बिथांमोना नुजाफैनो हायाखिसै। नाथाय फरायसाफ्रा नुजाफैदों। फ्रायानो साफा सानैया नुजाफैनो हायाखै। बेखिनि सानबेसेनि हाबाफारि लानाय जादोंमोन? सानबेसेनि हाबाफारि लादों? जोंना सानथाममोन। गिबियाव 6 जानुवारियाव जोंहा गुबुन हाबाफारि बारा जायाखै। जोंनि जि मावबादाफोर सायनासालि स्टेज बा मेइन गेट जामबुंसालि बायदिखौ बेखेवनाय जादोंमोन। आरो गाबोन जोबथा सानाव जोंहा बेयावबो खन्थाइ आवरायनाय जागोन। गाहाय आलासि हिसाबै बे गेवलां मेलाव जोंहा थरेन बर'खौ होनाय जादोंमोन। नाथाय बिथाङा बिखेक उसुबिदानि थाखाय फैनो हायानो। नाथाय बिनि जायगायाव जोंहा जोंनि सालबारि बेन्दोंनिनो जिल्लानिनो माबायाव थानाय बड' साहित्य सभानि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारी बिथांखौ गाहाय आलासि हिसाबै लिंनाय जादों। आरो लोगोसे एपइन्टेड स्पिकार नीलकान्त बसुमतारी बिथांखौ लिंनाय जादों। बेयाव दायो जागोन 6 बाजिनिफ्राय जोंहा बादायलायनाय जादों मोसानायनि खेथ्रआवल'। नाथाय खन्नायाव गैया, मेथाइआव गैया, मोसानायनि दं। बेखिनि
Good news for everyone. St. Xavier Institute, Bongaigaon, in collaboration with Career Point IS Academy Guwahati, is going to hold FAC free workshop seminar event for FAC interested students. The said event is going to be on 8th of this month. Every FAC aspirant and interested student can join the event at 11 a.m. and the joining registration is still going on their official website www.careerpointas.com, or you can directly contact them at 9387271386 8822807553 for registration. The address of the event is St. Xavier Institute, Sapaguri Road, 2nd floor, above SBI North, Bongaigaon, Assam. We know that the Assam Public Service Commission is going to organize a combined competitive examination 2022 for candidates, and there will be 793 vacancies in various posts across various departments of the Assam government administration. So for that examination, candidates can have such kind of encouragement and inspiration through this beautiful event. It's very mentionable that the St. Xavier Institute, Bongaigaon, provides an excellent coaching to crack every competitive exam, and teaching faculties of this institute are all from Delhi, Patna and Guwahati, who were so intelligent and highly educated. So why are you still waiting for? Go and register yourself.